सेक्रेटारि सिनि द्राइनि डिभिजन तामबागै थाकेन बिसास खालायै पुइलानो आं सिनि रिपर्टारनो हामबायनाय तावनि बागै फाइकानि जखन सेंगाबा आं सुग्रबैनो सानाय कक किसार जरा कबनो जे जों सिनि सारा तिरफ्राव सिनि सिक्लाराव जे तिरफ्रा लेन मानानि नै नकनि अंखरै चायनिया कारै जों थांनाय बरमुराबो जतन साइमांखाना 10 दिन तंगै आरो सिनि सिक्लाराव लेंटां लायै तिरफ्रा लेन तुमनानै बहुत चेष्टा खालायखे फिया जों ताबु नुबै मांखा ताबु बेयाव बाहाय जराव फिया तिरफ्रा लेननि गायसाफोरनो कक किसा जायगा केबिनेट फिया जों अबनो साइमांखा जे ताबु जोंनो मोथांनाय साबुं खांखांखे जों जत साइमानो सिनि हाबु बाग्रा जों साइमानो जों सिनि थोंगोरों बदलक 70 बছর ধরে जोंनो सावै फायो जे 5000 বছরनिफ्रायबो गोबां मा सिनि बुबाग्रा जोंनो मोथाङै तुवो ताइ जोंनो दै दुलै दं फियाबा तिनि नायनाय खांखांखे जों जतनो साइमानो सिनि बुबाग्रा न तिनि गोबां मा चायारक सावो फिया गाहाम खायनो थांदिनि चायाबो हमजानाय आबो जतनो साइमानो आबोनि बागै आंनि खाबु चंखा सिनि बुबाग्राना लास्ट बायथाकनाय सिनि तिरफ्राहानि बागै आबोनि बागै आं जबाव फुलके अन्थाइ कामफिनायनै नियानि कपि खावनो आं सिनि बुबाग्रान तोमनानि बागै आं हरनि 12टा पइन्टसो सिनि आगरतलाबो सिनि सार बिश्वजित कलयबाय आं आसुगै सालायखे जों प्राय 12टा हाइटामखा हरनि इंगांके बहुत आनो कग्रखा 7 सिम नाव मिटिं दङ जनसभा काइसे कट फिया आरोनि किफिलथै सिनि जंपयबो काइसे जनसभा दङनि आं खोनाका बिन फुक्तिनो आरो थांतिनि सिनि अजा किसा हाबलांनानै कक दंमानि फियाबा दुर्भाग्य बाहायके निके सिनि तिरफ्रानि काइसा सेंक्राक जे सीपीएफ ब 2 स्टार न तै ब सामुंटाङै दंफोरो हयतो आयं गुबुननि हानि बरक बाय बा गुबुननि हानि जे टेररिस्ट रक बाय गुलि कक जागै ब थैया नांखा आबनि बागै बुबागरा आजागाव थानानि बागै ब अजागा जरानि मियानि साखा ककरै जों बुबागरा न बेलेखे खाबाय खुबाय लमसगो तावनि बागै निके तिनि बुबागरा न अर जों प्रेजेन्ट माया फनो जों उननि दिनो मानाय अब आं बिश्वास खायो आबनि बागै तिनि अर जतो फाइसक वजाक सिनि पचिम बरजलानि ngै आं बिश्वास खालाय बेले बेलेखे हामबायनानै जोङो तिनि अबाहाय बुबागरानि थांथानि लामाव फाइमानजा फाइमानि बागै आं बेलाय बेलेखे बरनो आनि खाबायखे लामसगो ताइ हामजामा चिबाया फाको आबनो ताइ बिसिक सागला सिनि महाराजानि बिसिंतै सिनि बरक दफा मोथांजाक सिथं सिनि तिपाराम हथाबो थांसाते ब कतरंथं अबाहायकेना सिनि बुबाग्रानि बिसिंतै सिनि दफारक आयोग मोथांजाक सिथं ताइ आयोग लक सिथं हामबाय।